आं गयखौबो उनाव दे खोबनाया दा खेबसे जाबाय बिनि जाबाय बे जाबाय थाग्रायासो जाबाय थानो लुबैयो बिराद जायो सोरबा सोरबा आयु माबादो दावराव फिफायाबो बिराद जायो नङा हेबो हेबबाय थादों मारे 조도 잡으시다 카페 이거 원래 오는 것이 뭔지 같아 나 그래 뭐 손이 얘는 시간을 가면서 그냥 이는 마트 와서 지금도 가면 저기가 있네 뭐 이거 좀 쓰셔봐 나나게 마마게 리 이시 누가 빠르시 예쁜 이시들아서 이거 할때가 나타나는 거예요 진짜 많이 이래 내 나빠졌네 지금 가서 다음에 이 잡아야 돼 체크업 시키지 얘를 잘라 마지막에 나를 그 맞아 बेखौ बाजाराव दाथ' गाज्रि नांगौ लावद्रायखायो बेखौ नैबे बे गानसिन माबायावनो गारदों बे गोबाथार नैबे फारि दैखांनायाबो हाया इरियाबो दोथ'बो हाया बै गुदिनिफ्राय फारसेनिफ्राय जेखायबो गोद्राबानो बैयाव मारिबाय जानोसै बेबायदि आराम फैलावबासो लाइजों बनायाव आराम जायो बेवाइनि बाथौखौनो माबा मन्दिर साइसजों लिरो मावजिना फाखालि बनो जा जालाय बाथौखौ नुबाय खोब्रांलाय आया नायबावखाय आं बिरसिगोन आरो बे हालाङैबो आङो बिरसिगोन बाबाया फाग्लाखासैना बेनासो जाबाय गान्जा फाग्लाखासै बेखौ नायदो अबेसिम मा जादों माबाफोर नायना बोलांबाय सिगां मारै बारासो थांबाय
स' दायो दुमखांबाय आरोना नै बरिया साइज नुबाय आरोना फुरानाखौ बे गारहरबाय दा ओरै दुमखांजोब्बाय साइज नुबाय एबार ओरै साइड बेरा दुमसै साइड बेरा दुमबानो जाबाय बिसरियाथ' बानायनाङा थाथोंसै बिसरिया बिदिनो बेखौ साइड बेरा दुमसै आरो आं साइड बेरा दुमबाथाय जोब्बाय औवा थसे लायबावनोसै आं